खुलुमबाय। जोंनि बिटिआर हालामाव गोबां हारि माहारि आरो रावारि सुबुंफोर दं। मोनसे हारिया थांना थानांगौब्ला गावबागाव राव हारिमुखौ फोथांना लाखिनांगोन। बिनिखायनो गोदान बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो हारिनि राव हारिमुखौ फेहेरनो फोथांनो आरो जौगाखांहोनो थाखाय मोनसे गोदान प्लेटफर्म सोरजिदों, जायखौ रागाम द बड'लेण्ड संस्कृति बिमुं होनाय जादों। बे प्लेटफर्मनि गेजेरजों बिटिआर हालामनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु आरो महरगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे गेदेरथार हारिमुआरि सावरायमेलनि हाबाफारिखौ बोहैथि दाननि 19, 20 आरो 21 फेब्रुआरि 2021 खालारखालि गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय कालचारेल कमप्लेक्सनि जौसाङाव लानाय जादों। फै जों बयबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गाजा गोमजायै जाफुंसार होनायजों लोगोसे जोंनि खौसेथिखौ बयनोबो मोनथिहोनि। गोजोन्थों।